दिनै सिलाफ्रा दख'रा दुलार आफादनि बेन्दोङाव जोंनि बे सिलाबालिगाव हालामनि गंसेल' गोजौ फरायसालि जयबत' हागजार दिनै बे फरायसालियाव फैगौ SSLC एग्जामिनेसन बा मेट्रिक होगोन गोनां माखासे फरायसाफोरखौ लोगो हमनाय जायो आरो बिथांमोनजों जोंनि माखासे गोसोनि बाथ्रा सावरायनाय जायो आरो लोगोसे मोनसे सांग्रांथि सावरायलायनाय बा मेल मिथिनाय जादों आरो बे आनजादाव माबायदि मोजां फिथाइ लाबोनो हागोन बेनि बागै गोबांथार मेलेमजिबि बिथांमोना बोसोन बिबुंथि होयो आरो लोगोसे बिमा बिफा दिथागिरि बिथांमोनखौबो हांख्रायनानै बे फरायनाय बिथिङाव जोङो बर' फरायसालि बिथांमोना माबोरै मोनसे गुन गोनां फिथाइ लाबोनो हायो बेनि बागै मोनसे सावरायमेल लानाय जादों। नोंथांखौ फुंखा सुबुं महरै बा आलासि महरै लिंहरनाय नोंथाङा माबायदि मोनदों बेयाव फैनानै बाहागो लानानै? आं गिबियावनो साबायखर बावदों जोंनि सिलाफ्रा दख'रा दुलार आफादनि मावथि बिथांमोनखौ बिथांमोना आंखौ आलासि हिसाबै माखासे दिन्थिलांनो हांख्रायहरनायलाय आं गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोननि जि गोसो गुदुं थुलुंगा बिथांमोननि जि आब्रुथिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय लोगोसे साबायखर बावदों आसा फारिदों बिथांमोना दिनैनि बे हाबाफारिजों गोबांथार गावखौ गाव सांग्रांथि खालामगोन आरो मोजां फिथाइ लाबोगोन बेखौ आङो नुनो मोनदों आंनि नोजोरजों। जों दिनै सिलाफ्रा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि सिलाबालि गामि इउनिटनि सिङाव थानाय गासै जोङो गंब्रै गंबा गामिखौ सरजाबफानानै बे गामिफोराव जेसेबां जोंहा मेट्रिक होनो गोनां आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजाद माने हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होनो गोनां गथ'फोरखौ जोङो दिनै लोगो हमनानै थुलुंगाखांनाय आरो दिथागिरिफोरखौ लानानै जों सावरायमेल मोनसे जों खुंदोंमोन। दिनै बेवहाय जों गिबियै बिथांमोनखौ लानानै मोनसे जोंनि जिथुनाखि बोसोनगिरि बिथांमोना फैनानै बेयाव हेफाजाब होबाय बिथांमोना गोबांखिनि मोजां खोथाखौ दिनै बुंनानै बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनाय हाबाफारि लाबाय। जों आसा फारिदों बिथांमोना जेन मोजाङै मोजां रिजाल्टखौ मोननो हायो आरो मोनसे खोथाखौ आं दिनैनि दिनाव बुंनो गोसो जाबावबाय जों सिलाफ्रा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 11 अक्ट'निफ्राय लानानै 20 अक्ट' जानुवारिसिम जोङो गासै सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय जेसेबां हाई सेकेन्डारि होग्रा आरो मेट्रिक होग्रा फरायसाफोरखौ जों लोगो हमनाय मोनसे हाबाफारि लादों। जाय हाबाफारियाव जों फरायसुला फरायसुलिफोरनो बिथांमोननो जोङो बहि गांसेजों लोगोसे कलम गंसे होनानै बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों जेन बिथांमोना फैबाय थानाय आनजादाव मोजां मोजां रिजाल्ट खालामो जों बेखौ आसा फारिनानै लोगोसे सिलाफोथारनि हालामाव थानाय फरायसाफोरा जों जोंनि सिलाफोथारखौ मैखोमै मोनसे जौगाहोनाय लामायाव आगान सुरनो हायो बिनि थाखाय जों हाबाफारिखौ जों लादों। दिनै जों जागायजेनबाय गाबोन जोंहा दैमालु दङ फारियै जोंहा दिपा इउनिटआव दङ आरो जोबथारनायाव जोङो सेङाजान इउनिटआव बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। मोजां